खालामनानै सोंहरनोसै मेडाम फांफुलिनावहाय। हेल' मेडाम गैयामोन नामा? मेडाम दङमोन नामा फांफुलि मेडामा? खोनाबाय? कट लागिसि 2 नाम्बार नगाव नाखि दे रं नाम्बार दा कल खालामनायखौबो रायजोफोर नोंथांमोनानो खोनाखाबाय माने रं नाम्बारबो जाबाय। गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा, आंनि चेनेलनि गेजेरजों आं फोरमायो गुवाहाटीनि सिङाव थानाय भेरबारि हालामाव बा भेरबारि ओनसोलाव डिसेम्बरनि नैबे सोलिबाय थानाय दाननि 22, 23, 24 तारिख खालि मा जानो थांगासिनो दं रायजो राजाफ्रा भिडिअखौ फुरा नायलाङोबा बयखौबो आसा खालामो गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासिबो काहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा, गुवाहाटीआव थानाय बर' हारिनि गेजेराव बर'फोरखौ आं खावलायो 22, 23, 24 तारिख खालि भेरबारि बे जायगायाव बर' थियाटार जोंनि बर' हारिनि बयबो उन्दै गेदेर सिनाय मोननाय फांफुलि गयारी लोगोसे बर' फिल्मनि एक्टर एक्ट्रिस बिथांमोना बे आयराखि थियाटाराव बयबो बिथांमोना गाव गावनि महर मुस्रिखौ लानानै गावनि रोंगौथिखौ लानानै बर' हारिनि गेजेराव दिनै रंजा मिनि खुसि बयखौबो गोसो गोरबोआव गोजोनग्लाय होनो हादों। बेबायदि समाव गुवाहाटीनि सिङाव थानाय भेरबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि बिथांमोनखौ बरायनानै 22, 23, 24 तारिखनि बे दिनखालि बिथांमोनखौ हांख्रायनानै लाबोदों जाहाथे बयबो गुवाहाटीआव थानाय बर' रायजो राजा गासिबो उन्दै गेदेर न'खरनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो लैहोर लैहोर नायफैगोन होननानै आसा खालामो। गुवाहाटीआव थानाय बर' माहाजोन जायफोर मोजां साख्रिफोर मावनाय, जायफोर बिजनेस मावनाय बिथांमोना गासैबो 22, 23, 24 तारिख खालि एसे लोंनाय जानायखौ खम खालायनानै बे भेरबारि ओनसोलाव बयबो न'खरनि गथ' गथाय गाव गावनि न'खरनि बयबो लैहोर लैहोर फैनानै बे थियाटारखौ नायफैबा बयबो भेरबारिनि रायजो राजाफ्रा बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायना लागोन आरो बयनिबो गोसोआव गोजोननाय मोनगोन। मानो होनोब्ला आयराखि थियाटारनि एक्टर एक्ट्रिस बिथांमोनाबो बर' हारिनि गेजेराव आवगायलांबाय थानो हायो आरो बेबायदिनो खना खनला रायजो जानाय बर'फोरनि गेजेराव बे थियाटारखौ फोथांनानै लाखिलांनो हायो बा देखायफुंलांनो हायो। बेबायदि नोंबो आंबो बयबो हेफाजाब होलायबासो बिथांमोना बे थियाटारखौ फोथांनानै लाखिनो हागोन। आरो जेरैबायदि बिथांमोना गाव गावनि बे आयराखि थियाटारनि जाय बाहागो लानाय जायफोर बिथांमोनखौ आं खावलायो जेरैबायदि गाव गावनि महर मुस्रिखौ लानानै जेरैबायदि गावसिनि फावथिनाफोरखौ बर' हारिनि गेजेराव जेरैबायदि दिन्थिनो हादों, गुवाहाटीआव फैनानै आरो बांसिनै देखायफुंनो हायो आरो बिथांमोना गाव गावनि माखासे रोंगौथिखौ समायना रमायना महर मुस्रिखौ जेरैबायदि गुवाहाटीआव थानाय बर' रायजो राजाफोरनो एसेबाबो गोजोनग्लाय होलांनो हायो आरो रायजो राजाफ्राबो बिथांमोननि माखासे बे 22, 23, 24 तारिख खालि बे बाहागो लानो फैनायाव बयबो खना खनला गुवाहाटीआव थानाय बर' रायजो राजाफ्रा बे भेरबारि ओनसोलाव फैनानै नायफैगोन होननानै बयखौबो आसा खालामो आरो भेरबारिनि रायजो राजाफ्राबो बयखौबो गुवाहाटीआव थानाय गेदेरमा रायजो राजा बयखौबो न'खरनि गासैखौबो खावलायहरो बयबो गाजा गोमजा नायफैगोन होननानै आसा खालामो आरो भेरबारिनि रायजो राजाफ्राबो बयखौबो गले गले फोरमायहरो बे 22, 23, 24 तारिख खालि बे थियाटारनि साखाथि फाखाथि फैनानै बेदर हांनाय, दाउ हांनाय जिखुनु जाया जाग्रा मुवाफोरखौबो बे साखाथि फाखाथि मोनगोन। दाबा रेस्टुरेन्टाव थाङालासिनो बे बर'फोरनि संनाय खावनायखौ बे थियाटारनि साखाथि फाखाथि साहा लोंनाय, साव जानाय जिखुनु जाया जाग्रा मुवाफोरखौ बयबो गथ' गथाय जेरैबायदि न'खरनि गथ' गथायफ्राबो बे साहा हटेलाव हाबनानै जाग्रा मुवाफोरखौ मोनगोन आरो माखासे लोंग्राफोरनि थाखाय बे थियाटार खाथियावनो लकेल जुमाय आरो माखासे जुमाय गोजाफोरखौबो खना खनला मोनगोन बर'फोरनि न'खरावनो बयखौबो खावलायहरनाय थाबाय जाहाथे बे आंनि खावलायनायाव
रावबो गाज्रि मोना आंनि बे फोरमायनायाव जाहाथे रावबो दुखु मोना आंनि फोरमायहरनायाव जाहाथे दुखु मोना मानो होनोब्ला आजिखालि मा जाहैबाय थियाटारनो फुजानो साखाथि फाखाथि लोंनाय जानाय गैयाब्ला साहा हटेल जानाय लोंनाय बेदर हांनाय साव जानाय बा सेकेन्ड मम' बायदिसिना बेबायदि गैयाबा आजिखालि सेंग्रा सिख्लाफ्रा थियाटार नायनो थाखाय जिखुनु जाया प्रग्रामाव फैनो बायो बिनि थाखायनो बे बेहेरबारिनि रायजो राजाफ्रा मा खालामदों बे थियाटारनि साखाथि फाखाथिनो बर' न'खरफ्रा जानाय लोंनाय मुवा बायनानै जानांगोन फ्रि नङा बेखौनो आं खावलायो रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै नायफैगोन होननानै लोगोसे देरहासार इस्लारिया फांफुलिनाव फन मारिनो नारदों खोनासंलांदो आरो बयखौबो आसा खालामो 22-23-24 थारिख खालि नैबे सोलिबाय थानाय डिसेम्बर दाननि बे थारिख खालि बयबो गाजा गोमजा गथ' गथाय न'खरनि गासैबो गुवाहाटियाव थानाय रायजो राजाफ्रा बाहागो लाफैगोन होननानै आसा खालामो बेलथलानिफ्राय फैयोब्ला लालमाथि बारबानो बेहेरबारि आरो ओरैहाय गणेशगुरि हाथिगाव जाना फैयोबा गेम भिलेजखौ एसे बारनानै बे लालमाथि बारबानो बेहेरबारि आरो लोगोसे ओरैहाय लाल गणेशजों फैयोबा हावखुसि हकि स्टेडियाम बेजों फैयोब्ला डाइरेक्ट बेहेरबारिखौ मोनफैयो आरो ओरैहाय जालुकबारि गरसकनिफ्राय थाङोब्ला जालुकबारि बरागाव गरसक बाथौफुरि लख्रा बेनिफ्राय थाङोब्ला बे लख्राखौ बारनाय लोगो लोगो स्टेडियाम मोनगोन स्टेडियामनिफ्राय नालाफारा मोनगोन नालाफारा मोननाय लोगो लोगो बे बेहेरबारि बे पुलिस पइन्टनि आगदाथिं थांबानो बे जायगाखौ मोनगोन बेहाय बयबो लैहोर लैहोर बे थियाटारखौ बे आयराथि थियाटारखौ बाहागो लाफैगोन होननानै बा बे आयराथि थियाटारखौ नायफैगोन होननानै बयखौबो खावलायहरनाय थाबाय लोगोसे देरहासार इस्लारिया फांफुलिनाव फन मारि नारदों एसे खोनासंलांदो खुलुमबाय बयनिसिमबो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय जोङो दिनै मोनसे स्पेशल भिडिअ लानानै फैदों जोङो साननैसोनि सिगांनिफ्राय जोङो खोनाबोबाय थानो मोनदों जे आयराखि थियाटारा बहुत भाइरेल जादों बड'लेण्डनि गेजेराव अनलि फर बड'लेण्डल' नङा बड'लेण्डनि बाउन्डारनि बाहेरायावबो आरो बड'लेण्ड होननानै बुङोब्ला संकसनिफ्राय सदियासिम बेबायदि गोबां बर'फोरा बेखौ मोनथिनानै दङ आरो दा बिनि मा होनना बुंनांगोन बेखौ चिफ मिस फांफुलि टाइटेला मामोनथाय जिखियानो जाथोंला गाव बुंना लाहरथोंसै बिथांजोंहाय आङो फंनैसो सावरायनो सानदों लोगोसे आदा बिराजा दङ ओमफ्राय मानि थाखाय सावरायनो सानदों होनोब्ला गुवाहाटी बेहेरबारि होननाय मोनसे जायगायावहाय बिथांखौ लाबोनो थांगासिनो दङ फैगौ नैबे बोहैथि दाननि 22-23-24 बे खालार खालि बिथांखौ लाबोनाय जागोन आरो बिथांखौ माने बिथांनि टिमखौ दा बिथाङा बेसेबां एक्साइटेड जानानै दङ बेखौ एसे कल खालामनानै सोंहरनोसै मेडाम फांफुलिनावहाय फना रिसिभ खालामो ना खालामा दा हराबो एसे थौबाय नै 8टा जाबाय दा गोजां बोथोरावथ' 8टा बाजिब्ला एसे गोथौ हरानो जायो दाथ' रिंनाया रिंबाय नै रिसिभसो खालामो ना खालामा बेसो जाहैबाय आरो खोथाया हेल' मेडाम गैयामोन नामा मेडाम दङमोन नामा फांफुलि मेडामा खोनाबाय हेल' कट लागिसे 2 नाम्बार नगाव नाकि दे रं नाम्बार एसे जाला दा कल खालामनायखौबो रायजोफोर नोंथांमोनानो खोनाखाबाय माने रं नाम्बारबो जाबाय बिथांखौ ओमफ्राय नेक्स्ट टाइम कल खालामबाय नोंथांमोना खोनासंफिननो हाबावगोन नै माने बिथांनि कलआ दा माने जाथ'आ आरो सुइच अफ नट रिसिबल आङो दा सानदों बिथाङा बबेबा जायगायाव प्रग्रामाव दङ जानांगौ बिनि थाखाय बिथांनि फना दा सुइच अफ जानानै दङ जुदि बिथाङा नायहैदोंब्ला बियो खुद गावनो सुद्रायनानै लाथोंसै आरो गाज्रि दा मोनथोंसै दा बाथ्राया जाहैबाय मा गुवाहाटीनि बेहेरबारि होननाय मोनसे हालाम दङ बियो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङावनो ओमफ्राय बेवहाय गुवाहाटी ओनसोलनि जेसेबांनाखि बर'फोर दङ नोंथांमोना बे आयराखि थियाटारखौहाय नायनो गोसो जानानै दङब्ला बे बेहेरबारि ओनसोलावहाय फैनानै नोंथांमोना नायफैनो हागोन बेनो जाहैबाय 22 अक्ट'निफ्राय लानानै जागोन दे 22, 23, 24 बे खालार खालि बे बेहेरबारि ओनसोलावहाय बे आयराखि थियाटारखौ लाबोनाय जागोन दा जोङो सुंद' माब्लाबानि समाव ससियेल मिडियायाव नुदों नाथाय बेफोरो थोजासे नङा मेन आसलि नोङो खुद
थांनानै नायहैब्ला बयनिख्रुइ साबसिन मोनगोन, मजा नांगोन आरो जोंनि हारि हिसाबै मोनसे थियेटारखौ फोथांनानै लाखिनायाव नोंथांनिबो मोनसे गिदिर कन्ट्रिबिउसन दं होननानै नोंथाङा साननानै लानांगोन आरो। थ' आंबो बे जायगायाव नायहैगोन आरो जोङो लोगोसेयैनो नायहैनानै बे थियेटारखौ जोङो सापर्ट खालामगोन जाहाथे बिथांमोनाबो जौगालांनो हायो। लोगोसे बै ओनसोलाव जे बर' हारिनि मोनसे थियेटारखौहाय लाबोनानै जौगाथाय होनो नागिरदों, जेन' बिथांमोननि डेभेलपमेन्ट मोनसे क्लाब बा मोनसे गामिनि जौगाथायनि थाखाय लाबोनायावहाय नोंथांमोनाबो बयबो फैनानै मदद खालामफैनो हागोन, आङो बेखौनो बुंबाय। जायफ्रा जोबजासे नायबाय गोरबोनिफ्राय साबायखर आरो नोंथांमोन बयबो फैनानै सापर्ट खालामफैदो, बेवहाय आंखौबो लोगो मोननो हागोन आरो आदाखौबो। स' थेंक इउ बर' हारि, जिउ गोलाव जाथों।